हेलो लोगोफोर बड'स अफ इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजां दं वाक इन इन्टारभिउ ओंखारदों बेनो जाहैबाय डिसि अफिस उदालगुरियाव नेम अफ दा पस्टआ जाहैबाय दानिया अरुणोदय सहायक थ' लोगोफोर बे जागोन 23 डिसेम्बराव जों थांसै गोबाव खालामालासिनो सोर वाक इन इन्टारभिउखौ होनो हागोन माखासे क्राइटेरिया मिलायोब्ला जों नायनोसै दानिया अफिसियेल नटिफिकेसन बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन डिसि अफिस उदालगुरिनिफ्राय फैदों भेकेन्सिया गासै दङ 4 आरो बे जागोन 23 डिसेम्बराव बिनि इन्टारभिउआ आरो दरमाहाखौ होनाय जागोन 15,000 पार मान्थ आरो नोंथांमोना मावनो मोनगोन अनलि 2 मान्थ्स बे जाबाय पियरलि टेम्परारि पस्ट अनलि 2 मान्थ्स बेवहाय मावनो मोनगोन दा जोङो एलिजिबिलिटिखौ नायोब्ला बेवहाय बुंदों लोगोफोर आसामनि जाथारनांगोन आरो लोगोसे नोंथांमोनाहाय बेवहाय माने होनदों जे उदालगुरि डिस्ट्रिक्टनि जाथारनांगोन होनना बुंदों नोंथांमोना माने लकेलिटिखौ बेवहाय नायनाय जादों लोगोफोर माने लकेलिटिखौ बांसिन प्रिफारेन्स होनाय जादों दा बेवहाय नायदो लेपटप बा कम्पिउटार नोंथांमोना थानाय जानांगोन होनना बुंदों बा डाटा एन्ट्रि खालामनो थाखाय नोंथांमोनावहाय माने थानाय जानांगोन होनना बुंदों आरो क्वालिफिकेसन नायोब्ला क्वालिफिकेसना जाबाय एनि ग्रेजुवेट नोंथांमोना जिखुनु जाया ग्रेजुवेट जायोब्लानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय नोंथांमोना कम्पिउटार थानाय जानांगोन आरो लोगोसे रोंनाय जानांगोन खामानि मावनो दा बेवहाय नायोब्ला नोंथांमोननि बैसोआ 35 इयार्ससिम बेवहाय वाक इन इन्टारभिउखौ होनो हागोन 18निफ्राय लानानै ओमफ्राय जों नायनोसै बिनि डेट थ' डेट आरो जों जायगाखौ नायगोन डेटआ जाहैबाय 23 डिसेम्बर आरो जायगाया जाहैबाय नैबे कनफारेन्स हल डिसि अफिस लोगोफोर आरो टाइमा जाबाय 10 AM निफ्राय बियो स्टार्ट जागोन आसा खालाम नोंथांमोनाहाय बुजिबाय गासैखौबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफानानै नोंथांमोना थांबानो जाबाय लोगोसे आइडि प्रुफ नोंथांमोना फट' कपिस लांफानानै बेवहाय वाक इन इन्टारभिउखौ होनो हागोन थ' लोगोफोर नोंथांमोना हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै वाक इन इन्टारभिउखौ होनो हायो आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामगोन